Hi everyone, welcome to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। जों दिनै मा होनो सानथिफुराव दंफैयो। सानथिफुर मा जायगामोनलाय आब'? सानथिफुर नागदरबारियाव मा होनो अन्थाइनि ना खालागुन्दा ना मा होनो बिनि दै हरबाय थादोंनो। बिनि दैखौ लांनो फैदों। मानो होनबा आहाबो उदैया अन्थाइ जानाय बायदि साख्रेबबाय थादों नालाय बिनि दै लांनो फैदों। फाइनालि जोङो सफैबाय। नै जों दा आब'जों आंजों उन जादों थाबायगासिनो दा। लामाया गोजानथार। लामायाबो गोजानथार। गोजानावसो दोननानै थाबायदों। मानसिफोर दंफैयो नै गारि लायै लायै। सिंनिफ्राय हरो ना बायह्रानिफ्राय हरोलै? मिथिया आंबो दिनैसो गोदान। मोनासै नै लामायावनो आथिं आखाइ सुनानै हरखायो थारमाने। ओमफ्रायसो सिङाव हाबनांगौ। आथिङा नै बेहायनो सुनानै थांखानांगौ खोमा। मबाइल नाम्बार दंखायो माथो नै। आंलाय सानदों जोङो सफैबाय नै लामायावनो आथिं आखाइ सुनानै थांखानांगौ। मोनफैबायानो जोंहा नै नोंनाबो लाखा। बथलखौबो बेहायनो सुनानै लांखाजोबनांगौ। सेन्देला लामायावनो दोननानै थांजोबनांगौ नै। सोलोंदेरो मानो? जोंना थांग्रोबायानो बायद'आ सफैबाय नै। बहुत मानसि दंफैयो। गाबोननिफ्राय लोङोबा नोंसोरो फुङाव दुगैस्रां लोबस्रांनो आइ बिमा गंगानि नामै नोंसोरो गय जरा फाथै जरा होनानै दैखर बा दंखल बा फुख्रि बा दैमा गाथोन बा निजिरा निजि दैमा गाथोन बा जिखुनु दैयावनो बिमा गंगानि नामै नोंसोरो गय जरा फाथै जरा होदो, थाखा जरा होदो, धुप सावदो, गाइखेर आवाखौ सान्थि खालामदो, फुल बिबार होदो। नोंसिनि गोसोआव मा जादों माने बेमार आजार नोंस्रा मा प्रब्लेम नोंसिनि न'खराव मा जादों बेफोरखौ नोङो आइ बिमा गंगानो फोरमायथिनानै होदो आरो माने नोंहा गाबखौ बिखौ खालामदो सिगां मानासिना खालामदो। आरो बिनिफ्राय दैयाव होखांनानै नोंसिनि धर्मनि नेमखान्थि बायदि नोंसोर जे धर्मखौ फुजियो नोंसिनि धर्मनि नेमखान्थि बायदि जेखि जाया धर्मआनो जाया मानो नोंसिनि धर्मनि नेमखान्थि बायदि फैनानै न'आव फैनानै मानासिना खालामफैदो आर'ज खालामफैदो गाबखौ फैदो आरो जेखि धर्मआनो जाया मानो नोंसिनि धर्मनि नेमखान्थि बायदि। आरो बिनिफ्राय फुङाव न'खरनो बयबो सिखारजोबनानै उदै खालियाव मोखांफोर सुखांनानै बेखौ मुख्रासे नङाबा सामससे लोंदो उदै खालियाव। सानजौफुआवनो ओंखाम जाखांना लोंबा अरजाला, मोनायावबो ओंखाम जाखांना लोंबा अरजाला। दिनाव खनथाम खरै फुं सानसु मोना खिन्थु फुंनिखौ उदै खालियाव लोंथारनांगोन। दिनाव खनथाम लोंनांगोन। बायदि बायदि मानसिनाव जोबनो गैयै बेमार जाथाय सिथरस्लानो बेफोरबायदि दङब्ला आखाइयाव एसे लुनानै जे जायगायाव जादों बेहाय फोनना ला मोनैखौबो बुजिबाय। ओमफ्राय मेगन आरो खोमानि प्रब्लेमबा सोरनाबा मेगना माने मेखे मेखे मोनो, मोजाङै नायनो हाया, खुवा खुवा नुयो, आलौबाय थायो, मोदै गबाय थायो, खोमाया मोजां खोनाया, थाल मारिबाय थायो, रिंबाय थायो, ख' ख' खोनाबाय थायो। बिदि जायोब्ला आइ बिमा गंगानि सान्थि दं दै गोजोंनो मोनसे बेखौ गोरलैफोर लोंग्रा माबानाव फार्मासिफ्राव मोनो द्रप बेखौ मोजाङै सुनानै बे द्रपजों सोबखांहोनानै थरथिं सेबसननानै ला खोमा आरो मेगनाव मोननैयावबो। आरो नङाबा बेखौ मोनस्लाबाबो नांलाया थुलाखौ दंना थुलाखौ थरथिं सेबसनना लाबानो जाबाय। खिन्थु मेगनाव हाबोथार, मेगनाव हाबोनानै फुख्लाय मेगनखौ। लोंनाया मोननैबो लोंजागोन, गाराय गुराय सानाय सुनाय मोननैबो नाना लाजागोन, खिन्थु मेगनजों खोमाजों गुफुरखौल' हो, गोसोमखौ होनो नाङा। बेखौ होनाङा, बेखौ होजायो। बे अन्थाइनि? औ बे अन्थाइनि। बुजिबाय? चाइनिस टनसिल मेगि सोरनावबा दङ? चाइनिस टनसिल माबा बिसिनासो आइया मा होनो प्रेसार जानानै गोलैदोंमोन ना, पेरालाइस बायदि जानानै दं। बेखौनो फोननानै होबाय दा। पेरालाइसिस जाबायथ' नोङो माबा दिनैथ' बे बुस्थुखौ मोनलांनाय जाला, नोंसोरो सम लानानै 12-13 थारिखआव फैबानो जाबाय आरो होमबा बै बुस्थुखौ मोनलांगोन। दिनै हरा? दिनै माने हरनाय जागोन। माने
हरिया गोबावसै सप्तासेनि बारा जाबाय हरिया माने जायफोर इसोरफ्रा बिसोरनो होग्रा जायफोर बिथांमोननो होग्रा बे इसोरफ्रा माखासे देबताफ्रा माने बिगोमाफ्रा बादा होनानै दोनथ'दों आरो बै गावसोरखौ मोननाय समबार थारिखसिम बादा होनानै दोनथ'दों गेटखौनो होआखै माने बार्थडे खुंनो थिनदों गावसोरनि फुजा होगोन जेब्ला बे फुजाखौ होनो हागोन बै सम थारिखआव अब्लासो माने बयनोबो हरनो हागोन आरो दानि फैगोन होमबा सुनिबाराव लांफैदो बेखौ लोंहोगोरदो बेखौ खिन्थु बेखौ लोंखालि जौ ना बेदर मुलि जोबजासे निषेध बन्द' खालामनांगोन लोंबाथाय लोंबाय बेखौ रेगुलार जोबजासे लोंनांगोन ओमफ्राय ओरैबायदि जोंथ' दाख्लै जेनेबा लांखाबायमोन नालाय जा रोखोम गंगायाव बावनांगौ दाबो बावफिनबावनांगौ दा नोंसोर सिगाङाव बावखांबायबा नांला माने नोंसोर बावनो गोसोबा बावनो माने नोंसोरनो मोजां जिखुनु आरो नोंसोर बावनो हास्लाबाबा नांलाया आरो खिन्थु फार्स्ट टाइम लोंजेननायाव खिन्थु होथारनांगोन फोथायनाय बेयो इसोरानो हरनाय नालाय इसोरनो एसेबाबो माबा खालामग्रोनांगौ संग्राम खालामग्रोनांगौ आरो माबायदि मोनदों देहाफ्रा सुबिदा उसुबिदा बेहाय कन्टेक्ट नाम्बार दङ उनाव सोंहरफिनबानो जाबाय लाखादो नाम्बारा बै बेनाराव दं बेनाराव समबार सिगाङाव फुरानाफोर बेमार दंखायोबा होखांग्रोनो हागौ हा माने गिनो नाङा आइखां बायखां मोनगोन बारा जाग्रोनो हागौ फुराना बेमारफोर थाखायोबा गिनो नाङा लोंबाय था फनबाय था औ सोरनावबा होखाङो सोरनावबा होखाङा आंना टाइफडा होखाङोन खोमा होमबा निमायलांगोन आरो बे निमायबाथाय बे गैला खारलांबाय आरो सोरनावबा होखांगोन सोरनावबा होखाङा चाइनिस लांफाबा चाइनिस नांगौ औ लोंदो नाना लाबाय था जेब्ला लोङो मारै लोंनांगौ सोंना लाफिनदो चाइनिसनिया नुखांखाबाय दा गोसोआव थादों खिन्थु मेगन खुगा साबधानथार आरो बेयाव नाम्बार होनिया आदानि माने जोंनि कमिटिनि आरो गामि थांसै ना थांनोसै एबार जोब्बाय जोंहा लाखांबाय थांनोसै एबार थाब जायोना मानसि खमबा नै आब'मोना गेटआव थानाङो खोमा मानसिफोरनि सान्थि सारना होग्रा हा थांनोसै लाखांबाय नै साहा दखानबो दंलायो खाथियावनो गोजान गोजाननि फैनायफ्रा सुबिदा आरोना साहा लोंनो माबा जाग्रा जानो खाथियावनो थांनोसै एबार बिसोरबो लाखांजोब्बाय थांसै गोबाव जाया दसेनो जायो दैया दसेनो मोनो देरि जाया जेबो नोंसिना बबेनिफ्राय फैदों बेंगल बर्डारनिफ्रायसो आयु गोजान गोजाननिफ्राय फैथारदों होनबा बैसोरबा बबेनिमोनथाय थांसैथ' ओरैनो बेरायलांसै जोंनाथ' टमटमासो नोंसोरखौ मोनखायाबावासो नै साहा दखान साहा लोङो ना माथो लोंथ'ला दायो लोंहैनोसै जा हा नै लाखांबाय थांसै बेसे बुरजा दङ नै मोननै जातनि दङ मुलिया गोसोम मोनसे गुफुर मोनसे गोसोम मोनसे गुफुर मोनसे साब्रैनि माल सासेयाव बथल गंनै नांगौ दे राइसफोर नै दा जोङो थांनोसै गुवाहाटियाव थांफिनसै नामा दिनैनो लाखांबाय गुवाहाटियाव थांफिनसै दा दंफैयो जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव ना नै सासे दं ओरैहाय जोंहा बिबोनां निजोम सिगाङाव दङ जोंहा आब' गुमै टमटमा सालायनानै दोनजासै नोंना दैया अबाव दं आलदा लाखादों लगायजानो गिनानै नाम लिरखादों नामा नै गोमैया दिनै लासै लोगो मोनसिगोन मोनाबिलि पिकनिक स्पटआव हास्लाबनाय नङादां थांनो बेजोंनो थांखागोन हैद मोनाबिलि नङा बेयो निज्लागुरिनि पिकनिक स्पटआव सान्दुं गोसाथार थिं
टमटमा लानानै फैदों थांसै ए बाव फैनायखौ लाखियानो ओरै फैनायखौ लाखियानो